जों मिथिगौ जोंनि जानाखि बिटिआर रेकर्ड बेयो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो जादोंमोन। नाथाय दिनैसिम जानाखि बिटिआर सक्तिनि 6.3 दफा मथे जोंनि फरायसालिफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय बा बिटिआर ओनसोलाव थानाय गासै फरायसालिफ्रा जानाखि सरकारि प्राइभेट जानांगौमोन नाथाय बे दिनैसिम मोननाय जायाखै। दा दिनै जानाखि गभर्नमेन्ट जानाखि इउपिपिएल गभर्नमेन्ट बा बिजेपि गभर्नमेन्ट बिथाङा दिनैसिम 4 बोसोर जालांबाय नाथाय दिनैसिम जोंनि जानाखि भेन्सार स्कुलनि 6.3 क्लस मथे माने उइदाउट कन्डिसनै जानाखि जोंनि फरायसालिफ्रा जानांगौमोन सरकारि प्राइभेट जानांगौ नाथाय दिनैसिम जायाखै। दा बेनिखायनो जोङो दिनै जानाखि पेन डाउन प्रग्राम बेखौ मैया 16 तारिखनिफ्राय 20 तारिखसिम लानाय जागोन आरो दिनै बेयो सारा जोंनि बिटिसि ओनसोलाव गासिबो सोलिगासिनो दं आरो बेहाय जों आसा खालामदों जाहाथे जोंनि बे जानाखि पेन डाउन प्रग्राम बिनि गेजेरजों जोंनि बिटिसि सरकारा बा आसाम सरकारा जाहाथे जोंखौ जाहाथे नोजोर होयो बा जोंनि जानाखि गोलाव सम 20 बोसोर 30 बोसोर जानाखि जोंनि भेन्सार स्कुलनि खस्थ'खौ बा बिना बेथनै जानाय खामानि मावनायखौ अननानै जोंनि फरायसालिफोरखौ जाहाथे सरकारि भाबै खालायो जों बेखौ आसा खालायो। दा जों मोनसे खावलायबावनो लुबैदों दिनै पेन डाउन प्रग्रामनि गेजेरजों बे पेन डाउन प्रग्राम जुदि 20 तारिखनि गेजेराव जेबो गोहोम गोलैयाबा बा जेबो आसाम गभर्नमेन्ट जोंनि बिटिसि सरकारा जुदि जेबो बुङाबा आरो जों 20 तारिखआव जों 22 तारिखआव जों प्रग्राम लाबावनाय जागोन। जानाखि 22 तारिखनिफ्राय जोंनि आसाम एसेम्बलि जागोन। दा बेखायनो ओइदिनखालि जों गुवाहाटीयाव सलासलाव जोङो गिदिर मोनसे धरना खालामनाय जागोन। दा जों खावलायखाबाय आरो जुदि बेहायबो जुदि जायाबा बा जेबो आसाम सरकारा बा जोंनि बिटिआर सरकारा जुदि जेबो देहाव नाङाबा जोङो आरोबाव मोनसे इनडिफिनिट आन्दालन खालामबाय थानाय जागोन। जों बेखौ गोख्रों भाबै दिनै बुंनाय जायो। दा जों बेखौ खावलायदों। दा जोंनो आसा खालामदों जाहाथे जोंनि बिटिआर सरकारा जाहाथे जोंनि भेन्सार स्कुलनि एसेबां गोबाव बिना बेथन गैयाजासे खाथिनायखौ जाहाथे एसे नोजोर होयो। नोजोर होनानै जोंनि जानाखि जोंनि अभाब अभिजन बिना बेथनै खामानि मावनायखौ एसे अननानै जोंखौ जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौ सरकारि भाबै खालायो जों बेखौ गले गले खावलायो। आं बेखिनिखौ दिनै बुंनाय जाबाय।